गिबियावनो नोंथांनो खुलुमनाय जासि हरग्रोनानै आंनि एसपी बड' निउस चेनेलनि जानाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै दिनैनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। मैया उदालगुरि जिल्लानि सनाय डिजिग्नेटेड केम्पआव सानसेनि हाबाफारि लानानै NLFBनि 3थि जोनोम थामहिनबा राइजिं डे सेलिब्रेशनखौ गाजा गोमजायै खुंफुंलाङो। बे हाबाफारियाव आफादनि फिरफिला बिरियै आइबि बुंथिगिरि चेयारमेन NLFB आरो बे आफादनि थांखि आरो नोजोरखौ बिखायाव रुजुनानै मुंख्लं जालांनाय बिथांमोननि जिउमानि मुङै बिबार बावो एन फानजारि बिथाङा। बेवहाय बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि बिथांमोननि आफादनि गुबै जोनोमानो जादों रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय NDFB केडारखौ जेलनिफ्राय बख'नो, नाथाय जेब्ला बिथांमोना एकर्टनि सिगाङावनो रन्जन दैमारा कनभिक्टेड जानायनि थाखाय बख'नो हानाय हायिया आयेननि आखायाव थानायनि जेंना नुजादोंब्लाबो नाथाय बिथांमोननि आर्मि चिफ एम बाटाखौ मा जाहोननि थाखाय सिजफायारनि उनावबो जेलाव लांनो मोनखो बेनि फिननायखौ बिथांमोना गावसोर जेबो बुजिनो हायाखै होननाबो खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। मख'थावना बाथ्रादि बिथांमोना नाथाय अलरेडि प्रेसिडेन्ट अफ इन्डियानो गावसोर आफाद सावरायनायनि सायावबो रोखा फोरमायखाबाय, नाथाय आरो बिथांनिफ्राय ग्रीन सिगनेलबो मोनदोंब्लाबो नाथाय खेंस्लाय स्टेट गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टनि रेजें गोसो होनायनि थाखायसो बेफोर दिनैसिमबो मोगथां जायाखै होनना बिथांमोना खेंस्ला रावजों समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायो। थेवबो नाथाय बिथांमोना सहायनानैब्लाबो गावसोरनि आफादनि थांखिखौ आबुं खालामगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों खोथा होनायजों लोगोसे आथिखालाव टेक्न'लजि समाव आखायाव AK-47 लाना दावहा नांनायाव जोबोद उसुबिदा जाना फैनायनि थाखायनो बिथांमोना साइकोलजिकेल प्रेसारनि गेजेरजोंब्लाबो गावसोरनि आफादनि थांखिखौ जाफुंहोनो नांथाबबाय थागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामना होयो। नाथाय बेजों लोगोसे बिथांमोना दुखु खालामना फोरमायोदि दिनै गोजोन गोरोबथानि उनाव सानैसो राजा आरो सानैसोआ जेलाव बेबायदि जानायखौ माब्लाबाबो साबजानाय मोनाखै, मानोना खस्थ'खौ गासैबो समान जादोंमोन होननाबो बिथांमोना रोखा खालामनानै होयो। थारै संबिधाननि गेजेरजों डेम'क्रेसियाव मिडियाखौ फोर्थ पिलार अफ डेम'क्रेसि होननानै बुङोब्लाबो सम सम बेखौ माब्लाबा पलिटिकेल आरो पुलिस बिफाननि खायसे पुलिस बिबानगिरिफोरनिफ्राय सै लैसै खालामजानायखौ जोङो सम सम नुनो मोनबोगासिनो दङ। थांनाय 11 आरो 12 खालार खालि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बासुगावनि गोजौ दालांजों लोगोसे बायदि सरकारनि बिथांखि बेखेवनाय हाबाफारियाव आरो 12 खालार खालि फिन काजलगावआव जेब्ला आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा अरुणोदय पार्ट 2 नि बिथांखि बायदि चेक राननाय हाबाफारि लायो, अब्ला CM खौ रैखाथि होनायनि मुङाव दहाय लानाय माखासे बर' आरो असमिया खौरांगिरिफोरनि सायाव गाज्रि आखु दिन्थिनायखौ चिरां जिल्ला प्रेस क्लाबनि नेहाथारि जयन्त देबनाथजों लोगोसे जिल्लानि गासै असमिया आरो बर' खौरांगिरिफोरा पुलिस बिफाननि सायाव खुद्रिसारनाय हाबाफारि लायो। आरो बेवहाय बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला DY 365 नि खौरांगिरि धीराज चक्रवर्तीखौ गावनि खौरांगिरिनि आइ कार्डखौ दिन्थिब्लाबो सानैसो पुलिसफोरा CM निफ्राय खौरां लाहैनो हेंथा होनायखौ गोख्रों सोंखारिनानै पुलिसफोरनिसिम रोखा रावजों बुंहरोदि जेराव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि CM हिसाबै जेसेबां सेफआव थानांगौमोन बेखौनो बावनानै बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेर थांदोंमोन, अब्ला बिथांखौ जेबो बुंनो हायो। बेफोरबायदि पुलिसनि सायाव सावरायनानै जेब्लासिम सरकारा बे जेंनानि समाधान लाबोनो हाया अब्लासिम चिरां जिल्लानि खौरांगिरिफ्राबो जायखिजाया सरकारनि आसनिनि खौरां फोसावनायनिफ्राय गोजानाव थागोन होननानैबो सुलुंनि गेजेरजों बिथांमोना गोख्रों रावजों रोखा खालामनानै होयो। नलबारि जिल्लानि थागिबि सुबुंफोरनि थाखाय मोनसे सोमोनांथाव आरो रंजाथाव बाथ्रा। फैबाय थानाय दुर्गा फुजाखौ लानानै आसामनि हिन्दु सुबुंफोरा जेरैबायदि दुंलुब रंजानाय लाथ्र' हायै बायदि जाबोदों, थिग बेबायदिनो नलबारियाव मुस्लिम सुबुंफ्राबो देग्लाय बोसोराव गोसो मोदोम होनानै रंजानो थाग-थिग जानायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। जायनि थाखाय बिथांमोना दुर्गा फुजानि सामलाय आफादनो नोगोद 2 लाख रां मा दुर्गानि मुङाव दान होनायखौ मा दुर्गाखौ अनसायनायजों लोगोसे हिन्दु मुस्लिम भाइ थालायनायनि आबहावाखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो गोसो होनायखौ जों खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोन आरो बे मोनसे सुबुं समाजनि थाखाय मोनसे बाख्नायथाव होनना जों बयबो सानजायो। बेराफारसेथिं 18,000 इजराइलाव थानाय भारतारिफोरखौ लाबोनो थाखाय भारतआ सान हर इजराइलजों बाथ्रा खोथा रायज्लायबाय थादोंमोनब्लाबो दावहानि थाखाय एयारलाइन्स बिफाना बन्द खालामनायनि जाहोनाव सासेबो भारतारिफ्रा गावनि जोनोम हादोर भारतसिम फैनो हायाखैमोन। नाथाय मोनसे मोजां खौरां, थांनाय हरनि 9 बाजियाव दिल्ली एयारपर्टआव 212 भारतारिफ्रा अजय मुंनि अभियाननि गेजेरजों स्पेशल गंसे उरां जाहाजजों मोजाङै मोजां बिथांमोना सफैनो हायो आरो बेबायदि सोमोनांथाव देरहासार खामानि मावनायनि थाखाय बिथांमोना भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांखौ रोजा साबायखर बावहरनायखौ जोङो नुनो मोनो। आथिखालाव आसामा टल गेटजों आसामनि रायजो राजाफोरनि खर'आव थखनजों बुनानै जालाखार बिलाखार खालामबाय थानाय समावनो फिन मोनसे सोमोनांथावना गोदान स्टाइलनि टल टेक्स दाननाय जाथाया सोराङाव फैयो। सुलुङाव मोनथिनाय बायदिब्ला बकाघाटनि प्रबिन निमुदिया मुंनि सासे सुबुंनि गारिया प्राय सानबानिफ्रायनो न' सिङाव दंगासिनो दङमोन, नाथाय हरखाब बिथांनि मबाइलाव 135 रांनि टल टेक्स दाननायनि मेसेजआ फैयो। लोगो बिथाङा सोमोनांखांनानै बे मेसेजखौ प्रिन्ट आउट खालामनानै साखाथियाव थानाय बकाघाट पुलिस थानायाव गांसे एजाहार होयो होननाबो बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। मैया 41 बोसोर बैसोनि हाबिन्दार मुंनि सासे सुबुङा सिलदा एक्सप्रेस ट्रेननि सिङावनो अपेन फायार थामहिनबा जानला मानला साथिं गुलि गावग्लुङो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा रेल डिपार्टमेन्टआवनो साख्रि मावनाय सासे कस एटेन्ड थामहिनबा जाय तिथि गैयाब्ला रां खांनो हाग्रा बिथांजों नांज्लायनाय जादोंमोन आरो बे नांज्लायनाय मोनसे समाव बारानिफ्राय बारा जानायाव बिथाङा जानला मानला साथिं गुलि गावग्लुंना होयो होनना सुलुङाव रोखा फोरमायो। नाथाय दान्दिसे समनि उनावनो बिथांखौ एरेस्ट खालामनाय जादों होननाबो सुलुङाव रोखा फोरमायबावो। मोनसे दुखुनांथाव रादाब, उरिसानि पाटिया रेल स्टेशननि साखाथियाव 52 बोसोर बैसोनि शिवराम मुंनि सासे बर' फानग्रा बोराया गावनि नखरनि मासे मावजिखौ रैखा खालामनो थांनानै
60 फुट गोथौ दैखराव गोग्लैना थैयो नाथाय मख'थावना दि बिथांनि गोथै देहाखौ रेस्किउ टीमखौ लेंहरनानै बोखांनाय जायो होननाबो सुलुङाव फोरमायो बेराफारसेथिं नयदायाव सासे 75 बोसोर बैसोनि बुरैया लामाजों इभिनिं समाव बेरायनो फैबाय थानाय समावनो गारिया साथिं खारलाङो लोगो लोगो बिथांखौ मेडिकेलाव थैनाय रादाबा ओनसोलनि सुबुंफोरखौ समखिखांहोयो बेजों लोगोसे दिनैनि आंनि रादाबा एसेनोसै नोंथाङा थारै आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै थारै नोंथाङा दिनैसो आंनि रादाबखौ खोनासंफ्लांदोंब्ला अननानै दिनैसिमबो साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामाखैब्ला नोंथांखौ अननानै साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों।